गिख्रंथाव जाथाय गंसे ट्राक आरो स्कुटिनि गेजेराव गिख्रंथाव जाब्रबथाय जानायजों स्कुटियाव थानाय सासेया जायगायावनो जिउ खहा आरो सासेया गोब्राब जोखोम जाथायानो जादों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौतानिफ्राय उदालगुरिसिम थांग्रा लामायाव स्कुटिजों फैबाय थानाय सानै हौवा आरो हिनजावा गंसे गेदेर ट्राकजों सौख्लायना गालांजायो सौख्लायलांजानाय हिनजावसाया जायगायावनो जिउ गोमायो आरो हौवाया गोब्राब जोखोम गिख्रंथाव जाथायजों भुगिनांनाय सानैबो सुबुंखौ उदालगुरिनि जिंगाबिल सोरांजुलिनि होननानै मिथिनो मोननाय जादों दुखुनांथावदि ट्राकआ सौख्लायलांनानैब्लाबो नायफिनलाङासै जोखोम जानायखौ दा उदालगुरि सिभिल देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो लांनाय जाबाय itu udah dia aku Wis hakiman lebih hati tadi. Berapa kita lebih hati. Ini betul. Di mana ini? उठा दिन एकदम नरे एकदम नरे है उठा दिन जमान ना अच्छा ए जे बुनो हमना लाइ हमनाफोरा हमनाखौ दे जेबो जाया बिथांलाय दांनाय जेबो बिथांलाय आंग्रा Membeli cuma, aku kalau mau kita bus dulu. Hai, kero pai. Saya lang balik kerja masih teh. Helmet. Hati gua. Ini mantu saya kan tuh lagi itu mau. Ini mana tuh? Memang itu nah itu pasang. Mana tuh orang sebut gulba? Oh,
लांबायला सोंबाय मुलि किलो itu mereka itu sampai salah hostel deh hari kita beri bocor aja mau kita beri Manlat di situ. Manlat. बे गांखौ माखानि सासेमोनले नाम्बार गारिखौ सोदोंमोन मा नाम्बारखौ बियो गारि नाम्बारखौ Asal ni ke? Asal ni ke malu tu? Ini biar beli manci bawa ni. Accident ada gini jauh. Asal ni ke? Jenggal bil sini ni. नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइ आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन अब्ला मानोथो गोबाव खालामखो अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738